एसे गोबावनिफ्रायनो मोनसे आलोचना जादोंमोन चन्दन ब्रह्मआ बिपिएफआव थानो गोसो गैला बहुत खारन दङ व्यक्तिगत भाबै हक बा माबै हक हाग्रामानि जि लिडारशिप आथिखाल थारमाने पावाराव थानानै जे रोखोम सासन खालामदों आरो पावारनिफ्राय बाहेरायाव फैनाय लोगो लोगो अपोजिसन हिसाबै बे अजग्य जाबाय आरो सासे माने अपोजिसन हिसाबै पावार गैयि मानसि हिसाबै बे लिडारशिप जानो हाया लिडारशिपआ बेनो पावाराव थानाय समावल' बेनो प्रुभ जाबाय थादों ओंखायनो चन्दन ब्रह्म फैनायाव जथेस्थ' लाब जागोन आरो इउपिपिएल दलाव भटआ बारायगोन आरो दा ओरैनोबाबो आं दा प्राइमारि लेभेलाव वार्कार्सफोरनि मिट खालामदों गासिबो लिडारानो खालामदों बे दलनि मोनसे डिसिसन एसे गोबावनिफ्रायनो आङो टाइम मोनैयाव दतमाथिं एसे लेट जाफैनाय जादों दा पिएसएडनि जि मेम्बार्स बा लिडार्सफोर आरो बुथ लेभेल कमिटि बिसोरनिफ्राय मोनसे सार्भे रिपर्टबो लाबाय थानाय जादों दानि प्रिलिमिनारि सार्भे रिपर्टआवथ' जोङो जयन्त बसुमतारिया प्राय माने क'क्राझार लकसभा समस्तिनिफ्राय 6 लाखसो भट लानानै देरहालांनांगौ हाग्रामाया दिनैनि दिनाव मेक्सिमाम 2-2.5 लाख भट मोननायनि मोनसे चान्स दङ नबसरनियाथ' गैलानो कंग्रेसआ 1-1.5 लाखसो मोनहैगोन आरो बिजाथिलाइखौ मालाबा थायो बिजाथिलाइया दासिमबो जोङो माबा लायाखै माने 16 तारिख मोनसे हमनानै दोनदों होननानै आं ओरैनो माबादों खिन्थु दाबो फाइनालाइज जायाखै आरोखि माला जायो आरो जेदिन बिजाथिलाइ गसोमोन खुब मोजाङैनो जागोन रायजो राजानिफ्राय माबायदि अनसायथाय मोनदों रायजो राजाया मोनसे बिसास लादों जे गभर्नमेन्टआ 3 बोसोराव बहुत आसनि स्टार्ट खालामबाय अनसाय बिथांखि आइ अनसाय बिथांखि गियान सोरां बिथांखि माइनाव सोरां बिथांखि बड'फा सुपार 50 मिशन 500निबो बारा स्कुल माने रिपेयारिं जाबाय 1000 किल'मिटारनि बारा लामा बानायबाय 1.5 लाखनि बारा मानसिफोरनो हा पाट्टा होबाय आरो दा माने पिएमएवाइ न'खौबो हाग्रामा महिलारिया गावनि 17 बोसोराव प्राय 30,000सोनिल' बारा एसे न' लुनो हादोंमोन दा 1 लाखनि बारा पिएमएवाइ न' लुबाय आरो दा चिफ मिनिस्टारा मोनसे आसनि घोषणा खालामदों जे चिफ मिनिस्टार आवास योजनानि दारै न' मोनैफोरनो न' होगोन फारसेथिङै दा अरुण'दय जायफ्रा मोनाखै रेशन कार्ड मोननाय लोगो लोगोनो अरुण'दय होनाय जागोन आरो मुख्यमन्त्रि महिला उद्यमिता योजना अभियान बेनि गेजेराव 10,000 कोटी सेल्फ हेल्प ग्रुपफोरनि मेम्बार्सफोरनो होनाय जागोन दा बेफोर आसनिफोरखौ लाबोनाय बे सरकारा आरोबाव एनादार मोनसे टार्म्स मोनोबा बेसेबां साबसिन जालांगोन फारसेथिं बर' गोरोबथाया मोनसेनि उनाव मोनसेनि उनाव मोनसे जाफुंलांगासिनो दं सिमा बारायनायाबो खोन्दो खोन्दो जालांबाय थादों दा माबा मोनसे फल्स प्रपागान्डा बिसोर खालामदों माबा दानि बिजाथिखौबो बुंनाय खोनादों बिक्रम दैमारि मा सोरबा थिखादार नामा आजिखालि बिपिएफनि माबा लिडार जाबायगोन आरो बे माबा सिगां मानिबा जेलबो जादोंमोन बिटिआर एकर्डनि बहुत दफाया केन्सेल जाबाय माबा आरो खिन्थु मोनसे खोथाया मा बियो कड अफ कन्डाक्टआव गोलैगोन दे बे नमिनेसननि उनावहाय जुदि बुङोबा कारण मोनसे गभर्नमेन्ट डकुमेन्ट बियो आरो गभर्नमेन्टआ बेखौ एकर्ड माने एमअइउ माने गभर्नमेन्ट डकुमेन्ट मोननै गभर्नमेन्ट आसाम गभर्नमेन्टनि चिफ सेक्रेटारि आरो भारत सरकारनि हम सेक्रेटारिया सिगनेचार होनाय